हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायफिननानै लानाय जाबाय। दाहाय सावरायगोन आं दा आंनि न'आव साननै जों देरहासार इस्लारिया जों आंजोंनो दङ। आं देरहासार इस्लारि बिथांजों MJ एनिथिं चेनेलनिफ्राय मोनसे निउसखौ नुनो मोनदों बा मोनसे खौरांखौ खोनानो मोनदों जे नेक्स्ट टारगेट देरहासार इस्लारि बिथांखौ जेलाव हरनायनि। बिदिब्ला बे खोथाखौनो लानानै बिथां देरहासार इस्लारिजों आं फंनैसो खोथा सावरायनि। देरहासार इस्लारि नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांनाव आं मोनसे खोथा सोंनो लुबैदों। जिहेतु MJ एनिथिं बिथांनि चेनेलाव बिथाङा मोनसे लाइभ नामा मोनसे दोनै होनदों। बावहाय बुंदों जायफ्रा बर' हारिनि मोजां मोजां खोथा बुंग्रा बिथांमोनखौ जेलाव हरनायनि टारगेट लागासिनो दङ। नेक्स्ट टारगेटआ गोग्लैदों देरहासार इस्लारि। बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दा गिबियावनो अफ्रि दैमारि चेनेलनि अनसायगिरि गासैनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा बिथाङा बबेनिफ्राय खबर मोनखो बेखौ आङो एसेबां डिटेल्सखौ मोनथ'नो हायाखै। टारगेटआ थानो हागौ, बाट टारगेटआ थायोबालाय आरो मा बुंनो बेबायदि जायो आरो रायजो राजायानो नुगासिनो दं आं मा मावदों मा मावाखै। नोंथाङाबो नुदों जानो हागौ, नुदों, बयबो नुदों। दा मा दायावहाय बिसोरो आंखौहाय टारगेट लादों आंथ' नोजोर होनानै नुनो मोनदों आंनि कन्टेन्टआव बेबायदि गाज्रि भिडिअ'थ' बानायनाय गैया। माने सोरबा XNDF मुंख्लंनियाव थांदों, सोरबा रिहाबिलिटेसन मोननियाव साफा सानैनियाव कुइसन सोंहैनाय जादों। बेफोरखौ जुदि एरफुंना होनायखौ गाज्रि मोनोब्ला सोथोन। बे रायजो राजानि खामानि मावनायावहाय जेल जानायनि थाखाय आंहा जेबो अबजेक्सन गैया। आरो रायजो राजाया नुगोन जे जोंनि भिडिअ बानायनाया गोरोन्थिब्ला रायजोआनो देखायनानै होगोन जे जोंनि भिडिअ बानायनाया गोरोन्थि जादों। नोंथांमोना बै XNDF मुंख्लं न'खराव थांनो नाङामोन, बै XNDF सोरबा रिहाबिलिटेसन मोननि न'खराव हाबहैनो नाङामोन। बेखौ रायजोआनो आसि थुनानै होगोन। बिनि अनगायैथ' जेबो भुल मावाखै। माब्लाबानि समाव बेबायदिनो दैबाना जानाय मानाय बेफोरनि आरो सोरबा बेबायदिनो अबस्था गैयै बेमार आजार जानायफोरावहाय थांनानैहाय मदद हैनाय, रां अनसुंथाइ बेफोरबायदि रायजोनियाव बिनाय, बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थानाय जाबोदों आरोखि। बिनि गेजेरावहाय जुदि माबा मोनसे पार्सनेल पलिटिकेलनि माबा मोनसे दङब्लाथ' आरो बेखौ जों बुंनो हाया। हयथ'बा पलिटिकेलनि आखाइबो गैया जानो हागौ। मा टेकनिकजोंहाय हमनो नागिरदों बेखौथ' रायजोआनो मिथिगोन। जेन'बा आंखौ टारगेट लादोंबा आंखौ टारगेट लाग्राया सोर नुखागौ, बेखौबोथ' आंबो उनाव मोनथिगोन ना। निस्सय मोनथिगोन। अब्ला आंबोथ' क्लियारिफिकेसन होनो मोनगोन जे आं भुल मावदों ना सोरबा सासेया हयथ'बा आंखौ माबा मोनसे नंखाय दायजोंहाय फान्दायनानैबो सफ्रनोबो हागौ। माने आं नंथारै खामानिखौ बे खामानिखौ आं मावथाराखै बेफोरनि माखासे फान्दायनानैबो आंखौ मावनो हागौ आरोखि। नोंथाङा सानो नामा जाय इउटिउबार माने हारिनि बारै खोथा बुंबाय थाग्रा थार्ड टाइम बा फर्थ टाइमाव बिदिलाथ' अफ्रियाबो गोग्लैनो हागौ? गोग्लैगोन निस्सय। जुदि आं थांबायब्ला सेकेन्डआवनो गोग्लैगोन, थार्ड टाइमावनो गोग्लैगोन। आरो सोरबा सासे बेबायदि ओंखारनो नागिरदोंब्ला बेखौबो टारगेट खालामगोन। बेबायदिनो माने बन्द' खालामनो सेस्था होगोन आरोखि। एक्सुवेलि बेखौ मा लासै लासै इउटिउबखौ मानि थाखाय जों मालाबा गाज्रि खोथा गाज्रि लेंगुवेज इउज खालामदोंमोन नामा? नों मालाबा जोंथ' बेबायदि नोंथांखौबोथ' आं नायबाय थायो आरो नोंथांजों आंजों बाखि गोबाव समनिफ्राय जोङो गिदिंगासिनोबो दङ। दिनैनिल' नङा, जों गिदिंनाया बहुद समनिफ्राय जोङो गिदिंलायबाय थादों। माब्लाबा गसाइगाव साइडआव थांदों, माब्लाबा रिलिफफोराव खबर लाहैदों, बबेबा दैबाना लोमनायखौ नायहैदों, बेबायदिनो गेदेरमाफोरखौ लोगो लाहैदों। आरो बेल' नङा, जोंनि सिमाङा आरो पाब्लिकनि सिगाङाव जोङो माखासे बाथ्राखौ इनडाइरेक्टलि फोरमायनानै दोनबावदों जे
जोङो साफ्रोमबो समस्त बर'लेण्डनि माखासे लिडारफोरखौ लोगो लानानै जोङो माबायदि लामाजों थाङोब्ला मोजां जागोन बेखौबो जोङो मोनसे डिसिसन लानायखौ नोंथाङाबोथ' मिथिगौ आंबोथ' मिथिगौ दा बेबायदि टारगेटखौहाय जोङो पाब्लिकनो एसेब्लाबो जोङो प्रुफ माने फोरमायथिनानै दोनदों दा नुनो मोननाय बायदिब्ला जेन'बा जों हारिनि खोथा बा हारिनि थाखाय सिन्था खालामनानै जों थौले गोसोब्लाबो हारिनि थाखाय सिन्था खालामनानै जायफोरा बाथ्रा बुंदों बेखौ बन्द' खालामनो नागिरनाया निस्सय बेवहाय पलिटिकेलनि माबा मोनसे थागोन आरोखि पलिटिकेलाथ' गेलेनायाव जेरैबायदि मोजां आरो बेजों बन्दी खालामजानायाबो ओरैबायदि भयंकर आरोखि अब्लाबो जों रायजोनि थाखाय जोंनियाव गिनाय गैया थांनांगौब्ला हारिनि थाखाय बाथ्रा बुंनायाव थांनाया बे गिदिर बाथ्रा नङा जायनि थाखाय दिनैसिमावहाय लाइफ टाइम साजाबो होजानानै दोनजानाय दङ आरो जोंथ' बेबायदि क्राइमबो मावाखै सोरखौबाबो एटेक खालामाखै बेनो आरो नोंथाङा थिग खोथाखौनो बुंदों आं जाखिनि नोंथांनि जाखिनि खामानि मावनाय नोंथाङा जेरैबायदि खामानि मावबाय थादों आं मोजां मोनदों जाखिनि आंजों जाखिनि थाफानानै दा फ्राय टाइमानो नों आंजोंनो थाफायो आरो आंबो नोंजों फ्राय टाइमाखौनो नोंजों आंजों टाइमखौ होलायबाय थायो आरो जों सोर दैदेनगिरिखौ लोगो लायाखै जों साननैसोनि उनाव नै साननै सानथामसोनि उनावहाय सासे बिथांखौ जों नाम मख'नो सानाखै लोगो लाहैगोन जों सानैजों जिहेतु बावहाय जुदि MJNA जुदि लांनो नागिरदोंबा बिथाङाबोथ' जायफ्रा दिनैहाय आं गुबुन इउटिउबार जेसेबां इउटिउबारफोर दं नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दुखु मोननो नाङा दे आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों दा जों गुबुनफोरबायदिथ' जों लेथ्रा बा सोरबा सिख्लानि बा गुबुन माबानि भिडिअखौथ' जोंथ' मालाबाबो आपल'ड खालामफेराखै नंगौना नङा दा बेफोरबायदि आपल'ड खालामबाय थाग्राफोरखौसो साबसिन होनगोन ना हारिनि बारै खोथा बुंनाय जोंनो गासैखौबो नांगोन नांगोना नाङा हारिनि खोथा बुंग्रा मानसिबो नांगोन ओरैहाय नोङो जायफ्रा दिनै गाज्रि इउज खालामबाय थाग्रा आपल'ड खालामबाय सोरबा गुबुन सोरबा माने जाय बुस्थुखौ खोन्थाजाथावा बे बुस्थुखौ आपल'ड खालामबाय थायो बेफोरबायदियासो मोजां जाना थाहैदों बायदि होननानै आं सानो दा दिनैहाय जोङो नोंथाङाथ' दिनैहाय आर्म स्ट्रागोलखौ खालामाखैब्लाबो इनडाइरेक्टलि दाथ' नोंथाङाथ' दा जेरैबायदि खामानि मावबाय थादों नोंथांनि बिमा बिफा दाखालि जिहेतु बिमा लोमजादों बे समाव जेरैबायदि टाइम होनांगौमोन गावनि बिमानि सायावहाय नोंथाङाथ' गोबां समावनो खुन गसाइगाव थांदों सोरबा PTCखौ लोगो लाहैदों सोरबा सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांखौबो लोगो लाहैदों सोरनि थाखाय लोगो लाहैदों नों दा बिनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जे आंनि आइया जेब्ला बेमाराव गोग्लैनानै दं अब्ला रायजो राजाया मोनसे आर'ज खालामदों आंनि थाखाय आं भिडिअ फिसाब्लाबो बुंना होनाय जादों बेवहाय आंहा फोथायनाय दङ जे रायजो राजानि आर'जजोंनो आंनि आइयाबो हामगोन आरो रायजोआनो जुदि आंखौ बेबायदि माखासे नखरारिफोर माखासे हारिनि बिर जोहोलावफोरखौ नोजोर होनो थाखाय जुदि ससियेल मिडियायावहाय दिखो हरदोंब्ला आङो बे खामानिखौथ' मावथारनांगोन दा बे खारननि थाखाय आंनि बिमाया माने हस्पिटालाव नोंथाङानोथ' नुदों माने दें उन्दुनानै थादोंब्लाबो ओंखाम जानो हायाखै सप्तासेनि बारा आंनि आइया ओंखाम जानो हायाखै अब्लाबो आं बै गेदेरमाफोरखौ लोगो हमनो थांदों माने बेबायदि समखौ आङो होबोदों आरो बिनि अनगायैबो आं बहुद समफोरावहाय माने गुबुन जायगाफोरावहाय आङो सम होबोदों दिनै बेल' नङा बुंनो थाङोब्ला संकसनिफ्राय सदियासिम आंहा गिदिंनायनि मोनसे रेकर्ड दङ जिबनाव रावबो मानसिया गावनि न'खरखौ गारनानै बेबायदि आनलिमिटेड बबेनि न'खर थांनानै गिदिंहैनाय बे खामानिखौ इउटिउबारफ्रा मावफेराखै जानो हागौ बेबो हारिनि थाखाय आङो सानो गोबाङानो साननो हागौ दुगानानै लादों नाथाय आं दुगानानै लाया नाथाय जिबनाव आंबायदि मावग्रा सोरबा सासेया फैबावगोन आङो बेखौ मिजिं थियो आरो लोगोसे जोङो जोंनि हारिखौ नोजोर होनानै माबायदि जौखो होलांनांगौ दिनैनि थासारियाथ' नोंथाङाबो मिथिगौ जों बयबो मिथिगौ जे दिनैनि थासारिया बर'नि थासारिया एसेबां मोजां नङा दा नै बेफोरबायदि थासारिखौ लानानै दिनै माखासे
जायगाफोराव गिदिंबाय थानाय जादों जोङो माब्रैबा बबेबा लिडारफोरखौ जोङो खौसे खालामनो हागोन नामा एसे ससियेल मिडियायाव खामानि मावनायनि गेजेरजों नैबेखौ नोजोर लाखिनानै जोंबो दिनै जिरायनानै थायाखै बहुद जायगाफोराव जोङो गिदिंदों आरो गिदिंलांबायानो थागोन जिउ जोबजासेयाव आरो नोंथांनि जाखिनि खामानि मावनाय दा माखासे खोथाखौ बांद्रायसो होननानै बुंनायफोरबायदि जायो नोंहाथ' दिनै बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावदों जोंनि दा जोबथारनायाव आं देरहासार इस्लारि बिथांखौ आंनि चेनेलाव दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारि